ओरै फैदो ओमफ्राय ओरै थांदो गेजेरजों थांदो ओमफ्राय गिदिंदो ओमफ्राय दाना नैबेखौ जोङो ओरै हरनानै ओरै आरो ओरै हरनानै ओरै ओमफ्राय बिनि उनावहाय हासुदोंना 1 2 3 4 1 2 3 4 दाना थांनानै ओरै हरदो ओरै आथिंजोंबो ओरै ओरै दाना नैबेखौ लाबोनानै बे आखाइखौ लाबाय थाखा ओरै खांदो ओरै औ आरोबाव ओरै ओरै आरो बिसावबायना दाना बेखौ हमनानै लाफादो ओरै ओरै आरो ओरै ओमफ्राय दानिया ओरै माने बेखौ बिदि खारा दे नै ओरै खालामनानै 1 2 आरो थांदोलाय बेयावबो 1 2 खावसे बोनानै दाना आखाइखौ लानानै 1 2 3 4 ओमफ्राय 1 2 3 4 बुजिबाय बिदि फैदो फैदो नानि फिसा आयौ नोंहा बाव थांसै दे नों दे औ थांनांगौ सा दे र' आं माबा दानना होनो दे नै बियो नै 1 2 3 4 आथिं थिखो बिखाया नै ओरै गोजौआवनो थिखो बे जिनिसखौ मोनथिबायना गोजौआवनो थिखोनांगौ गोजौआव थिखाखै नालाय गोजौआव थिखोनांगौ औ आरो बे आखाइ लानाया माने रोखा खालामनांगोन बिहि लानांगोन ओरै लादो उनावहाय 1 2 3 4 1 2 3 4 हा 1 2 3 4 1 2 3 4 दाना बिजोंबो बे औ मिथिबाय बेखौ बिजोंहाय बिजों फैदो आरो फारसेजों हा बे फैनानै दाना उनावहाय बे ओरै थांदो ओमफ्राय 1 2 3 ओमफ्राय 1 2 3 4 ओमफ्राय ओरै खालामदो दाना थांखांबायना बेयो दाना ओरै खालामनानै ओरै थाब खालाम दे ओरै हरनानै थाब खालामनानै ओरै खालामनानै आरो बेयावबो ओरै खालामफैदो खालामदो दाना गिदिंनाया 1 2 3 4 1 2 3 4 आरो बेखौ खालामफिनदो खेबसे खालामफिनबावदो खालामफिननानै बे खालामफिनदो बे जिनिसखौनो खालामफिननानै बे जोबसिगोन आरोखि मिथिबाय माने बे फार्स्टनिखौ थाराव लाफिनबावदो मिथिबाय बिदि आरो औ थाराव लाफिनबावदो आरोखि होमबाना जाबाय हाजो खमर खमरां नोंखौ नागिरबाय खेराव खालामफिनदो थिनल' खालाम नोंखौ नागिरबाय औ बेजोंबो नोंखौ नागिरबाय खेराव खालाम दे औ ओमफ्राय औवा दाना खालामबानो जाबाय
नैबे मोनसेया माखौ रोङाखै माबायदिखौ हायाखै हा बांद्राय रावखौबाय माने बेखौ ओरै खालामनानै हमबा औ ओहो बेखौ ओरै खालामनांगौ गाहायजों लाबो औ बिदिसो औ गाहायजोंसो लाबोनांगौ गाहायजों आखाइखौ गोजौ थिखोब्रा बेखौ खालाम ओरै दख' नुनायनि औ मानसि बिदि लानांगौ जखौथ' लायो एसे उवां ला नै ओरै खालामथाय मिथिबाय जेबो नङा दे मेंबाय फैगोन मेंजोब्बाय